गिबि गिबियावनो आंनि JSB Advice365 चेनेलनि गासै भिउआर आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गोरबो बिखानि गोथार अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोबाय। आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय आथिखालाव बर' इउटुबार्सफोरनि गेजेराव मोनसे बेसेबांबा गेदेर दान्थे बिदान्थे मोनथामसो चेनेलखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसि जाबाय दं आरो जाय चेनेला इयुनाव बेबादि सिस्टेमै थाबाय थायोब्ला जोंनि बांसानराय बर' बिब' बिनानाव आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां गाज्रि मावग्रा सुबुंनि बिसान आरो गोबां जाखांफुनाय लाइमोनफ्रा बेफोर भिडिअखौ नायनानै गाज्रि जालांनायनि लामाया रोखा जाबायमोन। बे बुब्लियावनो माखासे साननो हनो गोरों माखासे इउटुबार्सफ्रा बे चेनेलनि सायाव गोख्रों नोजोर होनायनि जाउनाव बे चेनेला आथिखालाव गावनि गोरोन्थिखौ सिमान जाबाय आरो इयुनाव बेफोरबायदि गाज्रि कन्टेन्टखौ बिथाङा लाबोनानै बर'फोरनि गेजेराव आरो फिन बेबायदि थासारि लाबोफिनला होननानै बिथाङा निमाहा बिनाया जोंनि थाखाय खोब नोजोर बोथावना बिथिं जानानै फैदों। बे इउटुबारानो जाबाय बिथां हांगामा बसुमतारिनि होननानै जों मिथिदों। बिथाङा गावनि बर' बाजार, बड' बाजार आरो व्हाट्स लाइफ अल बे मोनथाम चेनेलाव ओरैबायदि गाज्रि गाज्रि कन्टेन्ट लाबोनानै आरो जोंनि माखासे जाखांफुनाय फंबाय बिनानावफोरनो WhatsApp आरो इन्स्टाग्रामनि जोहै बेफोर सावगारिफोरखौ बिलाइनानै होनाय नोजोरा जोंनि गेजेराव गोलैदों, जायखौ लानानै जोंनि बर' इउटुबार्सफोरनि गेजेराव गोबां भिडिअ हगारनाय जादों आरो बिथांनि सायाव गोख्रों नोजोर आरो बिथांखौ FIR होनायसिमहालागै सहैदों। जाय बुब्लिया जोंनि थाखाय जानाङामोन बे बुब्लिया जोंनि थाखाय जानानै फैबाय। जाहाथे बर' इउटुबार्सनि गेजेराव बेफोरबादि गाज्रि कन्टेन्टखौ लानानै गावनि इउटुबार्सनि केरियारखौ बिल्ड खालामनो जाहाथे जों नाजाया। नंगौ, गाज्रि कन्टेन्ट लानानै फैयोब्ला जोङो खम समनि गेजेरावनो केरियार बिल्ड खालामनो हायो, नाथाय बे केरियार बिल्ड खालामब्लाबो बे केरियारा अरायसमनि थाखाय जिरथाय जानानै थाया। मानोना साननो हनो गोरों मानसिया बेफोरबायदि गाज्रि कन्टेन्टनि सायाव बेफोरबायदि आयेन बिरोधी सावगारिनि सायाव गोख्रों नोजोर होयो। जाय सावगारिफोरनि जोहै, जाय नुथायफोरनि जोहै बेफोरबादि भाइरेल सावगारिफोरखौ होनानै जोंनि समाज, जोंनि हादोरनि गासै सोरबिथिङाव खहा लाबोनो हायो, बेयो आयेन बिरोधी खामानि। जों नुनो मोनो गेदेर गेदेर इउटुबार्सफोरनि गेजेराव बिथांमोना माब्लाबाबो बे समाजाव जाफ्लेबाय थानाय गाज्रि थासारिखौ लानानै समाजाव जाफ्लेबाय थानाय सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाजों, सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राजों, बा सोरबा बोराय बुरैया सोरजोंबा जिनाहारि जालायनाय बा आथोन गोरोबलायनाय, बेफोर समाजारि नेचारेल गासै बिथिंखौ जोङो बांद्राय बेफोरखौ जोङो खुला नागारोब्ला जोंनि जाखांबोनाय फंबाय बिनानावफ्रा बेफोरखौ नायनानै बिथांमोना गाज्रिसो जालांनायनि मोनसे लामा थायो। जाय लामाखौ नुहुरनानै जेरै मिस्टार दैमु इउटुब चेनेलनि बिगोमा बिथां दैमु बसुमतारी आरो मेहेर वारि, बेनग्लाय नार्जारी, बेबायदिनो गोबां इउटुबार्सफ्रा बड' बाजार, बर' बाजार, व्हाट्स लाइफ अल बिथांनि सायाव गोख्रों नोजोर होदों आरो बिनि अनगायैबो गोबां इउटुबारफ्रानो बिथांखौ हुमखि होदों जाहाथे नोंथाङा बेफोरबादि चेनेलखौ खुलिनानै जोंनि जाखांबोनाय फंबाय बिनानावखौ खहा खालामा, दा बिसोरनि फरायफुनाय लाइफआव जाहाथे बेफोरबादि गाज्रि सावगारिनि जोहै भाइरास सोनानै होया, बेखौ नोजोर बोनानै दिनै जोंनि गेजेराव बर' इउटुबार्सनि गेजेराव जि दान्थे बिदान्थेनि गेजेरजों मोनसे मोजां समाधानाव फैबाय। बे समाधानाव फैनायनि जोहै बिथाङा गावनि चेनेलखौबो सोलायबाय आरो बेयावनो खायसे जाय मानसिया बे बर' बाजार, बड' बाजार आरो व्हाट्स लाइफ अल चेनेलखौ सालायाखै, गुबुन सासे सोद्रोमाया बेबादिनो दागो फोनांजानाय जादों, जायखौ बिथाङा क्लियारिफिकेसन होनो गोनां जादों आरो
बे चेनेलनि गुबै मालिकआ जाबाय बिथां हांगामा बसुमतारी होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा गोसो जायोबा हमनानै होनो हायो होनना बुंदों। सिगाङावबो गावनि दोंसे मेथाइखौ बिथाङा उइदाउट कनसेन्ट उइदाउट पारमिटेड लायाबासिनो बिथाङा बेखौ गावनि चेनेलाव आपल'ड होदोंमोन होननानै बुंदों। बेफोर जेखि जादोआ आं बेखौल' खावलायो जोंनि बर' इउटुबारनि गेजेराव जोङो जेसे हायो टेक्न'लजि लाइननि थाखोनि भिडिअ'फोरखौ लाबोनानै जोंनि जाखांफुनाय फंबाय बिनानावफोरनो गोबां नलेज होनो हायो। जों गिदिर गिदिर हिन्दी इउटुबारफोरनि खोनायोब्ला गिदिर हिन्दी माद्राजी तेलुगुफोरनि इउटुबारनि चेनेलफोरखौ नायोब्ला बेफोरबादि जोंनि बर' इउटुबफोरा जायफोरखौ लानानै इउटुबनि केरियारखौ दानो थांदों एबा माखासे सेंग्रा सिख्लाफोरनि भाइरेल जानाय जाथायफोरखौ लानानै गावनि इउटुब चेनेलावखौ थाबैनो ग्र' आप खालामनो थाखाय बेफोरबादि गाज्रि सावगारिफोरखौ फोसावनानै गोबां भिउआर मोननानै गोबां लाख थाखा आरजिनायनि सिमां नुदोंबा बेयो जोंनि थाखाय एक्सेप्टेबल नङा। मानोना मानसिया मोजां जानो थाखाय खोब सम नांगौ, नाथाय सासे मोजां मानसिखौ गाज्रि खालामनो थाखाय बारा गोबाव सम नाङा। बेफोरबादिनो सासे मोजां इउटुबार जानो थाखाय गोबां समनि दरखार, मोजां गियाननि दरखार आरो मोजां गोसो हमथानानै खामानिखौ मावलांनायनिबो गोनांथि दङ। बे केरियारा सानसे साननैयावनो मोनहैनाय केरियार नङा आरो बांसिन मानसिफोरखौनो जों नुनो मोनो इउटुब चेनेलखौ थोंजोङै थाखा मोननायनि मोनसे बिराद गेदेर लामा होननानै खायसे सानो। बियो मोनसे प्लेटफर्म, बिनि जोहै नोंथाङा मोजां कन्टेन्ट होनानै गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायोब्ला इउटुब चेनेलनि जोहैबो नोंथाङा गावखौ गायसननो हानाय फाइनान्सियेल सापर्ट थामहिनबा इउटुब चेनेलनिफ्राय जों मोननो हायो। नाथाय बे थाखाखौ जोङो खम समनि गेजेरावनो माबोरै मोननो हायो बिनि मोजां राहाफोरखौ लानानै मोजां कन्टेन्ट लाबोनानै जोंनि गेजेराव जोंनि जाखांफुनाय फंबाय बिनानावफोरखौ जुदि लेसन होनाय खामानि मावोब्ला अब्ला नोंथांजों लोगोसे नोंथांनि समाज, नोंथांनि बिब' बिनानाव आरो जोंनि हादोरा जौगागोन आरो हादोरा जौगायोब्ला जोंनि समाज आरो जोंनि आब्रुथिजों लोगोसे जोंनि गासै सोरबिथिङा जौगानो खाबु मोनगोन। बेनि थाखायनो आं बिथां हांगामाखौबो आं खावलायो, नोंथाङा गोसो बायनो नाङा, नोंथाङा नाजा सानसेयाव मोननै मोनथाम बेफोरबादि मोजां टपिकखौ लानानै नोंथाङा बेफोरबायदि कन्टेन्टखौ लाबोनो नाजा आरो नोंथाङा फिन मोनसे चेलेन्जिं मुड लानानै नोंथाङा नोंथांनि चेनेलखौ सिगाङाव जाबादि ग्र' आप खालामदोंमोन बेफोरबादिनो अरायसम नोंथांनि चेनेलखौ जौगाहोलांबाय थानो थाखाय गोसो मोदोम जिउ होनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोनफोरनि थाखाय बायदि कन्टेन्ट लानानै नोंथाङा फै आरो बेफोर कन्टेन्टनि जोहै जाहाथे जोंनि बिब' बिनानाव जोंनि फंबाय बिनानावफ्रा जौगानो खाबु बेखौ आङो खावलायबाय। नोंथाङा दि नोंथांनि मावनाय गोरोन्थिनि थाखाय नोंथाङा दिनै ससियेल मिडिया आरो इउटुबाव सुंदोब फोरमायथिजों नोंथांनि मावनाय खामानिफोरखौ नोंथाङा सिमान जाबाय, बेनि थाखाय नोंथांखौ आं साबायखर बावो। नंगौ मानसिया जिउआव गोरोन्थि जायो, नाथाय मानसिया जिउआव गोरोन्थि मावोबानो हल लाइफआदि गोरोन्थि जालाङो बे नङा। जोङो नाजानायनि जोहै गावनि माखासे गाज्रि खामानिफोरखौबो जोङो मोजां खामानि मावबोनानै लासैनो बेफोरखौबो जोङो मानजिफिननो हानायनि लामा दं। थिग बिदिनो जोंनि बर' इउटुबारफोरखौबो आं खावलायो, नोंथांमोना समाजनि हादोरनि आयेन आब्रुथिखौ लाखिनानै माखासे कन्टेन्टफोरखौ सोरजिनानै खामानि मावोब्ला जोंनि गेजेराव जोङो बे इउटुब चेनेलनि जोहै जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन आरो बर' हारिनि गेजेराव सोरबा गेदेमाफ्रा बा सोरबा गुनि गियानिफ्राबो मालाबा गोरोन्थि मावनो हायो। दा बेफोरखौबो जोङो सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नाजानांगोन आरो मोनफ्रोमबो बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय फोथायलायनाय अराय खौसेथिया थायो आरो जोंनि इउटुबारनि गेजेराव मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं जोंनि गेजेराव जाहाथे अरायसम गोजोर जाना थायो बेखौ नोजोर बोनानै आं गासैखौबो आङो आपिल खालामो जोंनि बर' इउटुबार्सफोरखौ नोंथांमोनाबो बेफोरबायदि भाइरेल सावगारि होनायफोरखौ खम खालामलायदो आरो मोजां कन्टेन्ट लाबोना समाजखौ हारिखौ आरो गावनि जाखांफुनाय
समाजनि फंबाय बिनानावफोरनि थाखाय मोजां कन्टेन्ट लानानै बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय नाजा। अब्लानो जोङो मोजां कन्टेन्टनि जोहैबो जोंनि चेनेलखौ जोङो जौगाहोनानै जोङो जोंनि केरियारखौ जों बिल्ड खालामनो हागोन बेखौ हास्थायबाय। लोगोसेयावनो बे बर' बाजार, बड' बाजार, वाट्स लाइफ अल बेनि जि दान्थे बिदान्थि जालायबाय थानाय थासारिखौ बेखिनियावनो आङो जोबजानो लुबैबाय। लोगोसेयावनो बे चेनेलनिनो मोनथाम चेनेलनिनो अनार बिथां हांगामा बसुमतारीखौबो बेफोरबायदि हाबाखौ इयुनाव दा मावथोंसै बेखौ खावलायबाय। आरो नोंथाङा नोंथांनि जा भिडिअ गाज्रि सावगारि बा माखासे बर' समाजाव जानाय भाइरेल सावगारिखौ फोसावनानै बर' माहारिखौ दिनै बदनाम खालामनायनि थाखाय नोंथांखौ अजद खालामनानै दिनै नोंथांखौ बे लामासिम बा नोंथांखौ मोजां खालामनो थाखाय माखासे बर' इउटुबारफ्रा लोगो नांनानै नोंथांनि सायाव गोबां अजद आरो हुमखि होनायनि गेजेरजों नोंथाङा गाज्रि लामाजों थांनो नागिरनाय लामाखौ गेबें लामाजों लाबोनायनि थाखाय आं माखासे बेफोरबायदि हाबाफारि लाजेननाय बिथां बेनग्लाय नार्जारी, मेहेर औवारी, बिथां मिस्टार दैमुनि अनार बिथां दैमु बसुमतारी आरो गोबां बेफोरबायदिनो बे चेनेलनि सायाव सावरायनानै मोजां मोजां सुबुरुन होनानै आरो बिथांखौ फिन सोलायनो खाबु होनायनि थाखाय आरो बिथांखौ मोजां कन्टेन्ट लाबोनानै सासे बर'नि गेजेराव राफोद इउटुबार जानो थुलुंगि होफिननानै बिथांखौ जों बोजबना लानांगौ आरो बिथाङा फैगौ बुब्लियाव जाहाथे सासे मोजां इउटुबार जानो हायो बेखौ जोङो खावलायथिबाय। नोंथाङा गोसो बायनो नाङा मिस्टार हांगामा बसुमतारी, नाजायोब्ला जिउआव मानसि जानो हायो। नोंथाङाबो नाजालां। नोंथाङा आरो बुंनायनि हुदा गैयाब्लाबो नोंथाङा बुंनायनि हुदा खालाम, न'आवनो हुदा खालामबाय था। केमेरानि सिगाङाव माबायदि बुङो माबायदि मायो बे आरो माखासे नोंथाङा बेसेन गोनां लेखाफोर फोसाव बिलाइ आरो मोजां मोजां बर'नि सल'बाथा बिजाब बा सुबुरुन थानाय मोजां मोजां मेगाजिना मोजां मोजां लेखाखौ फरायोब्ला बेफोरनिफ्रायबो सेबख'ना लाबोनानै नोंथाङा बर'नि राव हारिमु सोदोमस्रिनि सायाव गोबां कन्टेन्ट लानानै फैनो हागोन। मिजिंथियो फैगौ बुब्लियाव नोंथांनि इउटुब चेनेला फिन आरो मोजाङैनो ग्र' आप जाथों आरो नोंथांनि चेनेलाव अरायसम मोजां कन्टेन्टखौ नुनो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय। फिन नोंथांखौ बेफोरबादि सोलायनायनि थाखाय आंनि JSB Advice365 चेनेलनिफ्राय नोंथांनिसिम आंनि गोरबो बिखानि गोथार हामलायनायखौ हरबाय। मिजिंथियो आफा बोराइ बाथौआ इयुनाव नोंथांखौ सासे राफोद इउटुबार खालामनो हायो बेखौ मिजिंथिनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।